खोन्थानो। स' जेम्सआ माखासे ससियेल मिडियानि मोनसे इन्टारभिउ, जाय इन्टारभिउआव बर्थमान बहुद भाइरेल जागासिनो। सासे फंबायनि ना आदानि आं मिथिथ'ला। स' बिथाङा गेमस्रि दैमारिखौ इन्टारभिउ मोनसे लादोंमोन। बेयाव जेम्सनि हाबा जानायनि सोमोन्दै, बाजै गोदान लानायनि सोमोन्दै मोनसे कुइसन सोंदोंमोन। बे कुइसन सोंनाय ससेल' क्लिप बे ससियेल मिडियायाव ओरैबायदि भाइरेल जानानै दङ बर्थमान, बुंनांला आरोना। भिडिअखौ नायबानो मुथथे मिनिलंगारनाय मिथिगोन नोङो, खाथ्राखा बाबा बाबा बाबा। नोंथांमोनासो थामनेल टाइटेल नुनानै एसे मिथिखादों, बुजिखादों नामा मानि सोमोन्दै रायलायगोन ना। स' गाइस, दिनै खनसेबाव फिन जेम्सनि सायाव रायलायनाय जासिगोन। स' गिबियावनो नोंथांमोना नैबे जेम्सनि बागै सोंनायाव गेमस्रिया इन्टारभिउआव मा बुंखो बेखौ खोनासंग्रो। खोन्थानो। स' जेम्सआ माखासे सरि, आं बेयावहाय हाबा जानो फैदों, आं बेवहाय पार्सनेल मेटारनि बागै रायलायनो फैयाखै। So Okay. Last one more question, please, ma'am. Oh my God, English! माने आं बे मा टाइमखौ माने wait मादै, wait just thank you so much. Okay. माने आं बुंनो सानो आरोना, आं बेयावहाय हाबा जानो फैदों बा आगैनि मोनसे इमान गिदिर मोनसे दिनैनि दिन नंगौना, हाबानि दिन, बेयावहाय आं इन्जय खालामनो फैदों। स' बेयावहाय आं माखासे पार्सनेल इन्टारभिउ होनो गोसो गैया। आगै, thank you. हा। Don't feel bad. आरे नायबायना जोंना हिर'आ मा कुइसन सोंदों जेमखौ, एकदम don't feel bad होनलायलायदों। गात्रा इंलिस डेन्जार मिथिगौ नोङो, फाग्ला गासिबो बर' बर'सोब्रा, बर' एकदम साफा स्पस्तनो क्लियारै रायलायना मा जाबाय। Don't feel bad एकदम गात्रा। फेसबुकाव तामाम भाइरेल जादों बे क्लिप मोनसे, मिथिगौ बे इन्टारभिउनि क्लिपआ, बुंनांला आरोना, एकदम नांगौनि बारा ओरैबायदि गोसारदों ससियेल मिडियायाव, दा बुंसै आरोना। मुथथे गेमस्रिया एक्सुवेलि जेम्सनि मा होनो लानानै जेबो बुङियानो आंनि हिसाबैबा बे राइट डिसिसन। मानो होनबा दा माबा मोनसे बुंगोन बेयो जेम्सनि दा हाबा जानाय संसाराव इम्पेक्टआ गोलैयो। बेखायनो जे जाय हाबाया जाथों, जाबा जाथों, जायाबा गैया, नङा होमबा, बेफोरनि गेजेराव बुंनानै लाब गैया। मानो होनबा सिगां गोसथोलायोमोन, दा गोसथोलायला, गारलायबाय, बेनोसै आरोना। स' दायो बेहा मोनसे संसार जाबाय, बेखौ रायजोखौ जानो होदो, रावखौबो एरखुबाय थाना लाब गैया। एक्सुवेलि बेयाव मा होनो गेमस्रिया मोनसे एकदम मोजां खामानिखौ मावदों आरोना, जेबो बुङैखाय आरोना। स' गाइस, भिडिअखौ फोजोबबाय। जे जुनथु क्लिप बर्थमान ससियेल मिडियायाव तामाम भाइरेल जादोंमोन, बे क्लिपखौनो खिन्थानो थाखाय दिनै भिडिअखौ बानायनाय जादोंमोन। स' गाइस, नोंथांमोना नायखाबायनो, आरो माथो बुंबावनो, मोजां नांदों नाङाखै कमेन्ट खालामना खिन्थाबानो जाबाय।